खुलुमबाय गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लाल किल्लानि खाथियाव मोनसे भयंकर बमा बिस्फोरण जादों। दिल्लीयाव बे आत्मघाती कार बम जादों। बेवहाय गासै 19 जन रुंसारि जादों आरो 25 जना आघात जादों। बेनिफ्राय बे माब्रै जानो मोनखो बेखौ प्रधानमन्त्री आसरित मोनदों। दा मोनसे कয়েকদিন आगोलाव मोनसे निउसाव लस्करनि कमान्डारा माने सकियनि होदोंमोन आरो सिगिदोंमोननो जे अपारेशन सिन्दुरनि प्रत्युत्तर माने बेनि फिनजाथायखौ होफिनथारगोन होननानै। दा बेनो नामा बेबो मोनसे सोंलु। बेनिफ्राय बे बमाया मैया मोनाबिलिनि 6:52 जादों आरो बे कारा I-20 मोन। I-20 कार बे बेरफुनाय जेराव बे जे कारा बेरफुदों बेयो I-20 आरो बे घटना जानायाव अरा ओरैबायदि खामग्लावजोबदों, गोबाङा माने गोथाङैनो माने खामजानो गोनां जाबाय, रुंसारि जाबाय आरो गोबांनि आखाइ आथिं बेफोरो बिराद गोजान गोजानावसो गोलैहैदोंनो। बमानि माने माबाया सक्तिया माबादिमोन बिदिबा। दा देश पुरा अल इन्डिया हाई एलार्ट होबाय। ओमफ्राय सानै ग्रेप्टार खालामनोबो हाबाय। बियो लासैनो तदन्तआव ओंखारलांगोन, खिन्थु बियो मोनसे सोमोनांथाव जाथाय। मानोना दिल्ली बादियाव एथ' पुलिसनि माबा बेंजोबनाय, बेवहायबो सेकुरिटि थासेयावबो बिदि जानाया साननो गोनां बाथ्रा। बेनिफ्राय 6 जनगोष्ठीनो जनजाति होनो नागिरनायखौ लानानै बेनि हेंथायै सनापुराव सिसिट'आया मैया बिशाल गणसमावेश खालामदों। सनापुर मिनि स्टेडियामाव बिसोरो थुबुर जादोंमोन। दा बिथांमोना बुंदों दिनैनि जोंनि बे सुबुं थुबुरमाया ट्रेलारसो होननानै। फिल्मनि आगोल जेरखम ट्रेलार होयोना, दा बिदि ट्रेलारसो होनो बियो। आरो आन्दलन जागोन, खिन्थु आन्दलना खुनु हिंसा थानाय नङा, अहिंसा आन्दलन जागोन। बेनिफ्राय दिपेन बर'आ, एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों जे बे ट्रेलारसो, बेबायदि आरोबाव गोबां आन्दलन जों खालामबावगोन। 1.5 कोटि मानसिफोरखौ जुदि जनजाति होनानै दा थाखानाय जनजातिफोरनि माबायाव माने 1.5 कोटि मानसिखौबो आरो जनजाति खालामबावनानै बेखौ जुदि दा थाखानाय ट्राइबेलफोरजों सरजाबफायोबा, जाबसिननानै होयोबा, बे ट्राइबेलफोरनि अस्तित्वआ मा जागोन? थाखानाय ट्राइबेलफोरनि अस्तित्वआ, बेखौ माने आसरित मोनदों। बेखौ जुदि माने होनो सानदोंबा आरो बेखौ मालाबाबो गनायनाय नङा। बेनि थाखाय आन्दलन खालामलांबाय थागोन। 6 जनगोष्ठीनो जनजाति होनायनि बेरेखायै बेबायदिनो सारा आसाम नाङैनो आन्दलन खालामबाय थागोन होननानै बुंदों बिथां दिपेन बर', एबसुनि गाहाय आफादगिरि। बिथाङा गावनि बिबुंथियाव बेबायदि सुबुं थुबुरमा बिशाल समार'ह खालामबाय थागोन होनदों। बिदियैनो गिबियै क'क्राझार, जनाई, मरिगाव, दुधनै, डिफु, लोगोसे डिब्रुगड़ नङाबा शिबसागरावबो खालामनाय जागोननो। बेबायदि जंगि आन्दलन, सुबुं थुबुरमा बिशाल समार'ह खालामनानै। आरो बुंदों जे आसाम एसेम्ब्लियाव 22 जन ट्राइबेलफोर दङ होनदों, MLA। दा मन्थ्रिबो दङ, बिर'धियावबो दङ। दा 25 नभेम्बरनि एसेम्ब्लि सेसनाव बिसोरो माबादि माने फाव लायो, माबादि बिसोरनि रला माबादि जागोन, बेखौ नेनानै दङ जोङो होननानै बुंदों। नोंसोरो गिबि ट्राइबेल, बेनिफ्रायसो राजनिति, बेनिफ्रायसो MLA, बेनिफ्रायसो मन्थ्रि होनदों। आरो स्पिकार, डेपुटि स्पिकाराबो ट्राइबेल माहारिनि होननानै बुंदों। दा बेखायनो बिथांमोननि जे रल बेखौ नायगोन होननानै समाव नुगोन होननानै एबसुनि आफादगिरि बिथाङा बुंदों।
रादाबा एसेनोसै।